गासै बर' जाथिखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंनायखाय आङो माने खुंफुं आफादनि जानानै जोबोद मोजाङै मोजां आङो जादों होननानै सानदों। आगोलनिफ्रायनो बे जोंनि बिर सिलागांनि मांखरसालिया नंगौ सैथो बाथ्रा। लोखोना बिफां बांग्रिलवाजों बुफबनायमोन, आदर लानाय जायामोन आरो। प्रमद बर' सारनो माने आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावो। दानसेयारि 20,000 होनानै साफा लाखिनो थाखाय बे खोथाखौबो सारा बुंलांबाय। आङो मावफुं आफादनि जानानै दिनै 28थि खेब जे बिर सिलागांनि डेथ एनिभार्सारि बेयो जोबोद मोजाङैनो जादों। मानो होनोबा दिनैनि बे 28थि खेब बिर सिलागांनि डेथ एनिभार्सारि खुंफुंनायावहाय जोंनि गासै बर' माहारिनि गासै आगुनि आरो दानि लिडारफोरा गासैबो नुजाफैनो हादों आरो आं बेनि थाखाय खोब मोजां मोनदों। लोगोसे बुंनो थाङोबा मा होनो आगोलनि जे हाग्रामा महिलारि सार बिटिसिनि चिफ बारग' बे साराबो नुजाफैनो हादों आरो लोगोसेयै बेजों जोंनि बे BLTनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारि सार आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सार बे नुजाफैनो हादों आरो लोगोसेयै जोंहा जोबथारनायाव जोंनि दानि BTRनि चिफ मानाव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारा नुजाफैनो हादों आरो बिथांजों लोगोसे माखासे लरेन्स इस्लारिमोन माखासे दैदेनगिरिफ्राबो नुजाफैनो हादों आरो BLTनि माने वेलफेयार एस'सियेसननि जे मानगोनां मन' कुमार बिथाङाबो नुजाफैनो हादों आरो बिथांमोनहा नुजाफैनानै दिनै बर' जाथिनि गेजेराव जे माखासे बिराद बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदों आरो लोगोसेयै माने गासै बर' जाथिखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंनायखाय आङो दिनैनि बे प्रग्रामखौ आङो माने खुंफुं आफादनि जानानै जोबोद मोजाङै मोजां आङो जादों होननानै सानदों। बेनि थाखायनो आङो गासै जे नुजाफैनो हानाय मानाव गेदेर दैदेनगिरि बिथांमोननिसिम सारमोननिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि सिबिनाय आरो अननायखौ माने खुलुमनायखौ जासिबाय। गोलाव बोसोर बे बिर सिलागांनि जिथु नैबे थावनि बे गोबां हाग्रा बंग्राजों बुंफबनायमोन, आथिखालाव गोबां साफायाव खालामबाय आरो बिटिआर सरकारा मोनसे खोथा दिनै फोसावलांदों, बेखौ मोजां साबना हामना खालामनो थाखाय मासाव 20,000 खरि हरदों। बे बेलायावथ' आं जोबोद मोजां मोनदों। नंगौ बाथ्राया सैथो जे आगोलाव बे बारा गोबावनि सम नङा, माने आगोलनिफ्रायनो बे जोंनि बिर सिलागांनि मांखरसालिया नंगौ सैथो बाथ्रा। लोखोना बिफां बांग्रिलवाजों बुफबनायमोन आरो बाहाय माने मोसौ मोसा ओरैनो हाबला लाङोमोन, गांसो जालाङोमोन, खुनु रावबो आदर लानाय जायामोन आरो। दा बेखौ प्रमद बर' सारा गावनि दिनावहाय साबना हामना खालामदों, सैथो बाथ्रा नंगौ। आं बिनि थाखाय बे जे प्रमद बर' सारनो माने आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावो। आरो बिथाङा बुंदों नंगौ जे बे बिर सिलागांनि मांखरसालियाव जे 20,000 दानसेयाव दान बान्था होनो नागिरदों, बेयो खोब मोजांनि बाथ्रा। आङो बेखौ माने खुंफुं आफादनि जानानै मेम'रेन्डामावबो आङो बेखौ माने होखादोंमोन आरो जे बाहाय सासे पारमानेन्ट माने फुजारि हिसाबै दोनोबा मोजां जागौ होननानै। खारन माने बिनि मांखरसालिखौ साफा खालामनाय लोगोसे फुंबिलि आरो मोनाबिलियाव जेवारि बाथि सावनायनि थाखाय आङो बेखौ लुगैदों आरो लुगैखादोंमोन आरो। दा सारा मोनसे खोथा होनलांबावदों, बे लामाजों थांलाय फैलाय खालामोबा बाहाय माने पावार खोमसि नुनायनि थाखाय पावार, बेखौबो खोथा होबाय सारा, खोब मोजां। आरो बे दानसेयारि 20,000 होनानै साफा लाखिनो थाखाय बे खोथाखौबो सारा बुंलांबाय, खोब मोजां। बिनि थाखाय आङो आफादनि जानानै बे सारनिसिम माने साबायखर बावनाय थाबाय आरो। साफा खालामनो थाखाय साराव माने मा नांगौ आरो दा बेखौ माखासे दैदेनगिरिफोरनो दायथ' होदों, बिसेसकि गाव मिथिनायनो सारा बे नैबे दानि बे न'फ्रा माखासे थिग खालामनांगौ जाहैदों आरो माखासे बिनि इनफ्रास्ट्राकचारखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय आरो समायना रमायना बिफां गायनायनि थाखाय बिथाङा बोसोन होलांदों। बिनि थाखाय आङो सारनिसिम माने बहुद जोबोद साबायखर